सोलोंसालिया दिनै 25 बोसोर बारलांबाय। बेजों सोमोन्दो लाखिनानै जों सामलाय आफाद आरो फरायसालिनि फोरोंगिरि जयै गोरोबनानै 25 बोसोर बारलांनायखौ नोजोर होनानै जे रौफाथि मायथाइ फालिदों। 8 आरो 9 जानुवारि 2026 बेनिनो दिनै नैथि सान एबा जोबथा सान आरो बेनिनो दिनै गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा बेयाव जोङो मेल बेखेवगिरि महरै आलासि लिंहरदोंमोन जोंनि तामुलपुर समस्तिनि मानगोनां MLA मुस्रि जलेन दैमारि। बेनि उनाव बिथाङा मेल बेखेवना होलांबाय आरो बेनि उनाव जोङो गाहाय आलासि महरै लिंहरदोंमोन जोंनि बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर'। बिथाङाबो जोंजों नुजाथि फैनानै गावनि बिबुंथि होलांबाय। बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जे फरायसाफोरखौ बर' बिजोंनि गेजेरजोंबो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेबायदि गुवार बाथ्रा बुंलांबाय। आरो दा जे फुंखा सुबुं महरै जोङो लेंहरदोंमोन तेजपुर इउनिभारसिटिनि एस'सिएट प्रफेसार मानगोनां डक्टर जोंसार ब्रह्म। बिथाङा फुंखा सुबुं महरै जोंनि लिंहरनाय लेखा नुजाथिनो हादों आरो दा बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथि होगासिनो दङ। जिहेतु बे फरायसालिनि जिहेतु माबायदि फिथाइ मोनलांबाय थादों बर' बिजों फरायनानै बा मेट्रिक आनजादाव माबायदि फिथाइ मोनलांबाय? दा बे फरायसालिनि फिथाइ होनना बुंबा जोबोर गोजोनथाव। बे फरायसालिया 2011 मायथाइयाव गिबियै मेट्रिक आनजादाव मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बेनिनो गासैबो फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादोंमोन। बे समाव 9 जन फरायसाया मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बे फार्स्ट बेचनि फरायसाफोरा दिनै सासेया जे इस्टार्न कार्बि आंलं कलेजाव फिजिक्स डिपार्टमेन्टआव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दङ आरो मुङा जाबाय हिरेन स्वर्गियारि। आरो सासेया तामुलपुर जौसिन फरायसालियाव बर' आयदानि आयदा फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। ओमफ्राय बेनि उनाव जोङो 2016 मायथाइयाव नैबे सोलोंसालिया बयनिबो नोजोर बोनो हानाय रिजाल्ट खालामदोंमोन। बेनो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार देरहासार बान्था जि सायख'यो बेनि सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन जेस्टिन बर' होननाय फरायसुलिया। दा बिथाङा इक'नमिक्सआव MA खालामनानै BEd खालामगासिनो दङ। आरोबाव सासे प्रानजित बर' होननाय बिथाङा थामथि जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो दा बिथाङा गुवाहाटीनिफ्राय BTech खालामनानै IIM मुम्बाइनिफ्राय MBA खालामनानै दा प्राइभेट जब मावगासिनो दङ। आरो बेबायदिनो बेनि उनावबो हयतोबा बे एसेबां रेकर्ड खालामाखैबाबो जे डिस्टिंसन स्टार मोनबाय थायो आरो गोबां फरायसाफोरा गुबुन गुबुन साख्रि मोनबाय थानायखौ जोङो बुंनो हायो आरो बेनो बे समाव गेजेर समाव जोंनि ओनसोलावबो इंलिश मिडियाम ओरै गायसननो नागिरदोंमोन आरो सानै सुबुंफोरा सोरनिबा एंगेलजों मिसन गायसननो नागिरदोंमोन। बे जों मिथिनानै हा बिगोमाफोरखौ जोङो हाखौ फाननो होआखैमोन। जों जयै माने बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गोरों गोरा ज' जानानै जे जों बादा होदोंमोन आरो बेबायदिनो बिथांमोना जायगाखौ लानो हायाखिसै। आरो बेबायदिनो नैबे फरायसालिनि जा सोलोंथाइ होनाय जोंनि सामलायफोरनि जोथोन लानाय बेबायदिया रिजाल्टफोरा मोजां जानायनि उनाव फोथायलांदोंमोन आरो लासै लासैनो बे फरायसालिनि जा इनफ्रास्ट्राकचार बेयो सिगां एसे गाज्रिमोन आरो दा लासैनो जिथुनाखि मेट्रिक रिजाल्टआ मोजां जाबाय बेनिफ्राय न'फोरा एसे मोजां जाबोबाय। दा लासैनो जे गारजेनफोरा फोथायदों आरो बेयाव मोजां सोलोंथाइ होनायखौ जोङो मोजांनिफ्राय मोजां खालामनो नाजागासिनो दङ। बेबायदिनो गारजेनफोरा जोंजों सहयोग होदों माने फोथायदो आरो फुंबिलि सोलोंसालिखौ मोजां सोलोंथाइ होनो हागोन होननानै आं बेखिनिखौ बुंनो सानो।